दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जे 48थि बोसोरसालिया जथुम्मा नैबे खुंग्रिङाव जादों। बेवहाय आं आलासि महरै नुजाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों। आं थाङो ब्रह्म धोरोमल' नङा, बाथौआवबो आं थाङो एबा समाजनि गुबुन गुबुन धोरोमनि माबाफ्रावबो थाङो। धोरोम आफादफोरनि बिबाना जाहैबाय समाजखौ मोजाङै लाखिनांगौ। बबेबा समाजाव संस्कार नांगौबा संस्कार लाबोनांगौ। बबेबा समाजा गावनि संस्कारनिफ्राय जुदि एसे आनज्रायनानै गाज्रि संस्काराव थांदोंब्ला बेखौ रैखा खालामनांगौ। ब्रह्म धोरोम आफादाबो बे बिबानखौ मावनानै खामानि मावलांबाय थागोन आं सानो। कालिचरण गुरुदेबआ खालि धोरोम गुरुल' नङा, बियो समाज फोसाबगिरिबो। आरो बर'नि गेजेराव सोलोंथाइ बिथिङाव जि मोनसे सोमावसारनाय बा जावरिखांनाय लाबोदों बै समाव, जे बे सोलोंथाइनि जि रिफर्म बेखौ बियो लाबोआमोनबा बर'फोरनि गेजेराव दाबो लेखा गोरों मानसिया एसेबां ओंखारनाय नङा आरो जोंनि समाजा एसेबां दावगानाय नङा। फार्स्टिं पलिटिकेल एवारनेस, जे ट्राइबेलफोरनो रिजार्भेसन नांगौ, सेपारेट इलेक्टरेट नांगौ, बे बाथ्राफोरखौ गुरुदेब कालिचरण ब्रह्मआनो माखासे मानसिफोरखौ लोगोआव लानानै साइमन कमिसनाव थिखांबोजेनदोंमोन। आरो जोंनि थाखाय मोनसे आलादा रिजार्भेसन नांगौनि बाथ्राफोरखौबो बिथांमोनानो थिखांबोजेनदों। दा बे हिसाबै दिनै दानि गोदान ट्राइबेलफोरा बर'ल' नङा, गुबुन ट्राइबेलफ्राबो जिखिनि सा सुबिदा मोनबाय थादों दा, बेयो बिथांमोननिनो मावनाय, गुरुदेब कालिचरण ब्रह्मनिनो मावनाय। बे आसामाव आसामनि थाखाय बिराद गिदिर मोनसे कन्ट्रिबिउसन होलांदों। बे जाबाय बै समाव बै ओनसोलनि जमिदारफोरा, बे जमिदारफोरा बे आनडिभाइडेड गवालपारा जिल्लाखौ माने दानि बांलादेशजों सरजाबनायनि मोनसे प्रप'जाल लाबोदों, आसामाव थाया होननानै। आरो बै समनि जमिदारफ्रा, नाथाय बे बाथ्राखौ गिबि प्रटेस्ट खालामजेनदोंमोन कालिचरण गुरुदेबआ आरो साइमन कमिसनाव। आरो बेनि हेंथायै मोनसे मेम'रेन्डाम होनानै दिनै आनडिभाइडेड गवालपारा जिल्लाया बांलादेशजों थाङालासिनो आसामावनो थालांदों। बे आसामनि थाखायबो बिराद गिदिर कन्ट्रिबिउसन। आरो बै समाव बावहाय बर' मानसिफ्रा बांला मिडियामजों शिक्षा लायोमोन। दा बर'आथ' बे समाव लेंगुवेजआ बेबायदि एसेबां डेभेलपबो नङामोन। नाथाय जोङो आसामनि मानसि जानानै बांलाजों मानो शिक्षा लानो, जों असमियाजों लागोन होननानै लिरनानै होजेननाय, दाबि खालामजेननाय मानसियाबो बेनो। थ' बेवहाय आसामनि सामाजिक जिबन आरो राजनैतिक जिबनाव कालिचरण गुरुदेबनि जोबोद गिदिर बिहोमा दङ। आरो बेनिखायनो बिथांखौ जोङो सासे समाज फोसाबगिरि हिसाबै, धोरोम गुरु हिसाबै जों सिबियो। आरो बिथांनि बिहोमाखौ जों जेब्लायबो गोसोखांबाय थानांगौ। ब्रह्म धोरोमा फोजौलांनो थाखाय गभर्नमेन्टआ बिनि थाखाय आसनि लाया। गभर्नमेन्टआ ब्रह्म धोरोमारिफ्रानो आसनि लानांगोन। खारन धोरोमनि जौगानाया न' बांजों नङा, बेखौ मानसिफोरनि गेजेराव बिनि गोहोमखौ फोसाबनाय। गभर्नमेन्टआ बिनि थाखाय मिनिस्टार हिसाबै धोरोमखौ फोसावनाय, फोसाबनाय, गुवार खालामनाय बिनि खुनु आसनि जों लायो। गभर्नमेन्टआ माने धोरोमारि आफादफोरासो। नाथाय जों गुरुदेब कालिचरणनि नामाव जिखिनि मेम'रियेल जायगाफोर दं, जेरैहाय धुबुरीनि ब्रह्म बर्डिं, बेखौ प्रटेक्सन होनो थाखाय नाजाबाय थादों। आरो मोनसे प्रजेक्टबो मुभ खालामगासिनो दं, दासिमबो फाइनाल सेंसन जाथ'वाखै। आरो पर्बतझरानि गुरुदेबनि धाम, लोगोसे गुरुदेबनि नामाव जोङो माखासे अनुष्ठानफोर लाबोनो हायो नामा। नाथाय मोनसे धोरोमाव सोलोंसाफोर एबा फल'वारफोर बांनाय बाङैया बे धोरोमनि प्रभाब एबा इनफ्लुयेन्सनि सायाव सोनारो। दाबो सोरबा एन्टारप्रेनियर्स बा बेबायदि फिल्म मेकार मानसिफ्रा प्रजेक्ट लानानै आवगायबोनानै काउन्सिलाव माबानो हायो, साबमिट खालामनो हायो। खारन फिल्म मेकिंआ गभर्नमेन्टनि बिजनेस नङा, आरो बेखौ गभर्नमेन्टआ बानायनोबो हाया। खिन्थु सोरबा फिल्म मेकारा जुदि प्रजेक्ट साबमिट खालामोबा काउन्सिलाव निस्सय बिनि सायाव कनसिडार आं बुंबाय ब्रह्म बर्डिंखौ प्रटेक्सन आरो बेखौ जेरैखि जाया मोजाङै बानायनानै दोनफिननो थाखाय मोनसे प्रजेक्ट मुभ खालामगासिनो। जोबोरै मोनसे मोजां बेयाव आबहावा आङो नुफैदों।
सेरफांगुरि बे खुमगुरि बे ओनसोलाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 48थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेयाव मोनसे धोरोम आफादनि गोदान आफाद दादों। गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गोदान बिबानगिरि बे आइ आफामोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरबाय। मिजिंथिदों बिथांमोननि क्रिएटिभ इनिसियेटिभनि गेजेरजों जोंनि समाजाव खौसेथि फैगोन, जोंनि समाजाव सोलायनाय फैगोन, मोजां थासारि फैगोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो लोगोसे जोङो बेखौ बुंनांगोन, ब्रह्म धोरोम होननानै बुङोब्ला जोङो गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि मुंखौ जोङो बुंखानांगोन। जेब्लासिम गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि मुङा थागोन अब्लासिम ब्रह्म धोरोमा थागोन, बेखौ आंहा फोथायनाय दङ। आरो जे आङो नैबेखौ बुंगोन, गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ बिनि माखासे जि गुन, बे गुनफोरखौ जोंनि दानि दैदेनगिरिफ्रा सोलोंनो गोनां दङ। गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ ओरैबायदि मानसिमोन जाय बेखौ बुंदों, जाय बाथ्राखौ बे गुरुआ बुङोमोन बिनि मावनायजों बुंनायजों मोनसे सोमोन्दो दङमोन। खिन्थु जोङो सम सम मालाबा जों नुयो जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव राजखान्थियानो जा, समाजानो जा बा धोरोमानो जा, बुङो मोनसे सानो मोनसे बेलेग मावो मोनसे, जायनि जाहोनाव जोंनि समाजाव मोनसे गाज्रि थासारि नुजाथिनो नाजायो। बेनिखायनो आं खावलायगोन जे ब्रह्म धोरोम आफादल' नंला, जायखिजाया धोरोमारि आफादफोरनि जि दैदेनगिरि बिथांमोनहा गाव मा सानदों, मा बुंदों आरो मा मावगोन बेजों मोनसे सोमोन्दो लाखिनांगौ। आरो लोगोसे बिथांमोननि बे मावनायाव जर'खायै जोंनि बर'फोरनि धोरोमारि आफाद, बे धोरोमारि आफादफोरनि जि दैदेनगिरिफोरनि मावनाय, बेयाव जोंनि बर'नि जि अरिजिनेल कालचार बेफोर रिफ्लेक्ट जानांगौ। आरो जोंनि बे धोरोमारि आफादफोरनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि राव, थुनलाइ, हारिमु बेफोर थांनानै थानांगौ। जोंनि जायखिजाया धोरोम आफादानो जाथों जोंनि बर'नि राव बा थुनलाइ, हारिमु बेफोर जाहाथे खहा जाया, बेखौनो आङो खावलायदों। मानो होननानै बुङोब्ला जे जोंनि थांनानै थानायनि जि मोनसे बिथा, बेनो जाहैबाय जोंनि राव आरो थुनलाइ। राव आरो थुनलाइनि गेजेरजोंसो जोङो बर'खौ बर' होननानै जोङो सिनायथि लानो हायो। धोरोमा जाहैबाय जोंनि मोनसे पार्ट। आरो जोङो मोनसे बाथ्राखौबो बुंनांगोन, जोंनि जर'खायै ब्रह्म धोरोमनि माखासे आर'ज मेथाइ, बे आर'ज मेथाइआव ओरैबायदि मोनसे दङ जे इसोरनि खाथियाव आर'ज गाबो, आफा इसोर जोंनि अगियान गिसियाव गोसोआन हरदो, बेबादि मोनसे आर'ज बियो। आरो लोगोसे जे धोरोमनि गेजेराव मोनसे खौसेथि हरदो, धोरोमजों धोरोम अनलायनाय बे गोहोखौ जोंनो हरदो, रावजोंबो जाहाथे जोङो नांलाय खमलाय जाया, बुलाय सौलाय जाया, बेबायदि आर'ज गाबनानै जोङो इसोरनि खाथियाव जोङो प्रसादखौ होयो, जयग'आव जों प्रसादखौ होयो। ब्रह्म धोरोमखौ गोजौ फारसे लांनो थाखाय मा राहा लामा लादों? आंथ' बुंगोन, आङो गुरुदेव कालिचरन ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि। दा बिदि हिसाबै आंनि खामानिया गुरुदेबनि फिल'सफिखौ आङो गोसारहोनाय। आरो बिदि हिसाबै जोङो 19 एप्रिलखौ जोङो खुंबोगासिनो दङ। रायजोफोरनि मददजों जों खामानि मावबोदों। आरो थांनाय बोसोराव जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि मुसुखाखौबो जोङो गायसननो हाबाय। बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोंनो हा दख्लबसे होदों आरो बिटिआर गभर्नमेन्टआ गुरुदेबनि मुसुखाखौ लुनानै होदों। बेनि थाखाय जों जोबोरै थुलुंगाथाव, बे जोंनि थाखाय थुलुंगाथाव। बेखौ रावबो आदारवाइस लानाङा जे धोरोमनि बिथिङावल' जों गुरुदेबनि मुंखौ जों कनफाइन खालामनाङा। आरो देग्लाय जों मोनसे थांखि लादों, दिल्लीयाव थांनानै जोङो गुरुदेबनि बार्थडेखौ जों खुंहैगोन। बिनि थाखाय रायजोफोरनि मदद नांगोन। उननि समफ्राव जोङो सानदों जोङो इन्टारनेसनेल लेभेलावबो जोङो थांगोन। आरो बिनि थाखाय रायजोफोरनि मददखौ जोङो नांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो बयबो मिथिगौ गुरुदेब कालिचरन ब्रह्मआनो जोंनि बर' समाजखौ फोथांनानै लाखिदों। दा मेलखौ जोंहा गाहाय आलासि महरै मेहेरगोनां खालामनाय आसामनि मानगोनां मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्म सारा बुंलांदों माखासे बाथ्रा, जे गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बर' समाजखौ फोसाबलांदों। नाथाय जोङो फोसाबलांदों होननानै जोङो थाबाय थायोबा जों जानाय नङा। गावदि जोङो फोसाबजादों बेखौ जों दिन्थिनो हानांगोन। गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ उइभिं सेन्टार खुलिदोंमोन। उइभिं सेन्टारखौ मानो खुलिदोंमोन गुरुदेबा? बे बर'नि हारिमुजों मोनसे सोमोन्दो थानाय आरो जेब्लासिम बर'नि गेजेराव दानाय लुनाया थागोन, जोंनि जि अरिजिनेलिटि बे थागोन। आरो बेखौनो इउ.ज सार बिथाङाबो खावलायलांदों, जोंनि बर' समाजाव दानाय लुनाय हारिमुवा थांनानै थानांगौ, बेखौ बिथाङा खावलायलांदों।
आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै आङो बुंगोन जे जोंनि लाइमोन समाजा जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारो। दा बेनिखायनो धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोनहा, धोरोम प्रसारक बिथांमोनहा ओरैबायदि जानांगौ, बिथांमोननि साननायाबो धोरोमारि जानांगौ, बिथांमोननि बुंनायाबो धोरोमारि जानांगौ, बिथांमोननि गाननायाबो धोरोमारि जानांगौ, बिथांनि जि लाइफ स्टाइल बे धोरोमारि जानांगौ। मानो होननानै बुङोब्ला लाइमोन समाजा जोङो धोरोम गुरुफोरनि सायावनो जों सोनारो आरो बिथांमोननिफ्रायनो जोङो थुलुंगा मोनदों आरो बिथांमोननि जे खामानि मावनाय स्टाइल बेनि गेजेरजोंनो समाजाव मोनसे सोलायनाय फैयो आरो धोरोमा जायखिजाया धोरोमानो जाया मानो गाव गावनि समाजखौ बिसोरो हमथानानै दोनदों आरो धोरोम गुरुफ्रा बेखौ खामानिखौ मावबोदों जायखि धोरोमानो जाया मानो। जोङो मोनसे बाथ्राखौ आरो जों गोसोआव लाबावनांगोन जे धोरोम गुरुनि बाथ्राफ्रा खिन्थु गाव जि धोरोमावनो थाया मानो गुबुन धोरोमखौ रायखुमानानै क्रिटिसाइज खालामनानै जाहाथे जोंनि गेजेराव बेले बेजे फैया बे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि इसोरनियावबो जों आर'ज गाबखादों जे धोरोमजों धोरोम जाहाथे जोङो नांलाय खमलाय जाया, बेखौ जों आर'ज गाबखादों। खिन्थु जोङो आर'जखौ जों मोनदों, आर'ज गाबनानै जों मोननो हादोंना हायाखै बा मोननो हायो ना हाया, मोननो हादोंब्ला मोजांनि खोथा, खिन्थु मोननो हायाखैब्ला जोंहा बेयाव साननांगौ दङ जों मानो मोननो हायाखै। निस्सय जोंनि बुंनाया बेलेग, जोंनि साननाया बेलेग, जोंनि मावनाया बेलेग, बेनि थाखायनो जों मोननो हायाखैबो जानो हागौ आरो।